शपिं खालामखांबाय जों, दा थांफिनसै। उदै सादों नामा होनो सुन्दुरिया, दा थांफिनसै आरो थांसै लोगोफोर। गान्दा ना मा होनो लोगोफोर? बे गान्दा नै गान्दा। आङो मोगथाङाव नुफेराखै आरो ना गान्दाखौ, ओमफ्राय दा फट'फ्रावसो नुफेरबाय आङो। नै दांबाय नै लोगोफोर, गुवाहाटि बाजै हटेलाव दिनै लोगोफोर थिगसो जाबाय आरो ना, जिरायबाय दसे। बाजै हटेलाव ओंखाम जाबाय नै लोगोफोर, बाजै गुवाहाटिनियाव दिनैहाय फुजानि आरो ना। अमासो जागोन दिनै, अमा खाजि एवनाय, अमा जागोन दिनै अमा। लोगोफोर, जोङो दा शपिं खालामखांबाय, थांसैलाय लोगोफोर। नै लोगोफोर, लाहां लायबाय नै सुन्दुरिया। आंहाबो जुथा लाबोनांगौसो नै। आयौ, जुथाया बेखौ जुथाखौ लाजोबनांगौ आरो ना। बेग लानो ओइ बिदिखौ दाला, फुजायाव आलायग्राखौसो लानांगौ। शपिं खालामफैबाय। माबा साबि गांबा लाखोथाय? अ नै दुर्गा फुजानि बिराद भिर जादों दिनै गुवाहाटिया। लोगोफोर, सुन्दुरिया मा मा गस्ला लायो दिनै लानोसै। नै माबाखौ ओरैबायदि गोजौआवसो नै लोगोफोर, जोंना शपिं खालामगोन। गारिखौबो दोनफैबाय ओरैनो, अखाबो हानारबाय, बैयाव दोनहैबाय गारिखौ, ओमफ्राय सिङाव थांसै दा। लोगोफोर, जुथाया फार्स्ट 1000नो लानोसै मोनसे। सुन्दुरिया बायना होबाय मोनसे, बेखौनो लानोसै नामाथाय? बिराद लिमोननो हागौ, समायबाय। लोगोफोर, जुथा फुजायाव गानलाबायनोसैलै, बेखौनो लालाबायनोसै। मलाव लाबाय, बेखौनो लानोसै 700नो। सारा नै जा मोजां मोजां लाबोदों। अखौ लानो? मोजां मोनो। बेखौ लानोसै। ओहो, नाथाय नोंनाव होद, आं जानला मोनलाखौ लायालै, आं मोजांखौसो लाथारगोन। नोंनाव लादो बाल। सिगाङाव आं गानग्रा बिदिखौ आं गाना, आं दाम खमखौ गाना। दाम गोसानि जोबसो। 600नि नङाबा गाना आङो। बेसेबां बेलाय? गांसे लालाबायनोसै 600नि, 700 लायबाव बियो। लानोसै गांसे। बायबायलै नै, फुजायाव गानलाबायनोसै। रेजेंथार जुथायालाय, लालाबायनोसै। बिराद मानसि शपिं खालामदों नै। फुरिब्रा बै गला सारखौसो फसायदोंमोन आङो, नालाय गला सारबा मोजां मोजां दंथ'। डाबल एक्सेल साइज बाल बेफोर। हाब, दामि दामि जोबलै गस्लाफ्राबो, गिदिर गिदिर ना।